हाय लोगोफोर गुड मर्निं गोबां सम जाबाय आङो गोबां दिनबो जाबाय होननांसिगोन माने भिडिअखौनो बानायनो हायाखै आरोना बानायनो सानब्लाबो गिबियावनो गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय नोंथांमोनखौ आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैथ' जेबो भिडिअ लाबोनो हाया आङो दिनैबो थेवब्लाबो सुंद'यै मोनसे भिडिअ लानानै फैदों आं नोंथांमोननि सेराव नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय नोंथांमोननिसिम बेजों लोगोसेनो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैयोबा प्लिज अन्नानै एसे मदद खालामलायदो आरोना नोंथांमोना मिथिखायो मा खालामनांगौ बेजों लोगोसेनो आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरोबाव ओमफ्राय दायो आङो भिडिअ मा दिन्थिनो नागिरदों नोंथांमोननो दिनैनि बे फुंबिलि समावनो बेखौनो नोंथांमोना एसे नायसाबदो आरोना आङो दायो दान्दिसे सम दिन्थिलांबाय थादों आरोना थ'दो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना मा दिन्थिनो नागिरदों आरोना थ'दो रुमनिफ्राय ओंखारजेनबाय गामसा गाननानैनो ओमफ्राय थांगासिनो लामानि नुथाय नायदो दायो नै ओरैबायदि नाय वाव फुरा एकदम दिन्थिनि र' नै बेफोरबायदि नायदो नै इथिंजाय नाय हरैजायबो नाय नै बिथिंजाय नै माबायदि नुदों लामाखौ नायलाय बरिया नुखायोना एकदम सलिडखा आरोना एकदम हाग्राबारि नालाय जायगायानो एकदम माबायदि नै जुम खालामना दिन्थिदों आङो नायदो मा सिस्टेम नाय वाव एकदम ओरैबो एकदम हाग्रायानो गोजा नालाय ओमफ्राय नै बे बिफाङानो बेयावनो नैबे बिफांखौनो लांनो फैदों आङो बिफां माने बिलाइखौ आरोना मा बिलाइ नायदो नोंथांमोनानो नायना लादो नै नायदो नोरसिं बिलाइ बेखौ आं माजों जागोन होनना बुङोब्ला दसे उनाव नुबाय थागोन भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना नै नायदो बिनिफ्राय आङो खाना लादिनि आरोना नै नायदो दंफाङा फिसासो आरोना बारा गिदिर नङा एकदम फिसा ओमफ्राय नै लामायानो इफोरबायदि वाव दहाय एसे स्पिड दिन्थिदोंमोन नालाय दायो एसे स्ल' मसनाव दिन्थिबाय आरोना नायदो थाबायनानै आङो लानानै फैबाय आरोना माने बेदर बानायगोन जेराव मा बेदर बेखौथ' मिथिखासिगोन एन्जर बेदर आरोना फुङावनो एन्जर मासे मोन्दों माने हराव साना दोननायमोन फानाव नै हाग्राफोरा नायदो माबायदि निम बिफां गोजा इफोर गासिबो निम बिफां नै नायदो निम बिफाङा एकदम बरियाके जाना दं आरोना ओमफ्राय लामाया नै ओइ नै बिथिंनिफ्राय फैदोंमोन आं ओमफ्राय नै बिलाइया नायदो बिलाइखौबो लाना फैखाबाय आङो नोरसिं बिलाइ ओमफ्राय रुमखौ मोनसिगोन दायो मोननानै जिथुनाखि बेदरखौ बरियासे बानायनोसै आरोना माने आधा केजिनि खाथियाव जाफ्रामखादों बेदराबो नै बिथिंजाय नायदो दोनफैबाय नै बेनोमोन दालाया जिथुनाखि बिलाइ लाबोनाय आङो नोरसिं बिलाइया ओमफ्राय बेदराबो नै खाथियावनो दंखायो नै थोरसियाव दिखांनानै लाखाबाय आङो गोदानाय मानायफोरखौ दिन्थिदिया डाइरेक्टलि माने बेदरखौ रेडि खालामनानै आङो बिलाइखौ लायनो थांखादों जेराव ओमफ्राय नै नायदो बेदरा नै खाथियाव दिन्थिबाय आं नै नायदो वाव टेस्टि जाथाव नुखायो आरोना बरिया टेस्टि नुखादों नायदो खनसे दिन्थिबावनि नै नाय वाव मथथे आरामसे सोलिगोन आरोना साब्रैसो जाजागोन आरोना बरियासे एकदम एवनानै दायो जादिनि आरोना माथो खालामनो उपाय गैया फुंनि खाजानै नायदो दायो आङो माने सारायखौबो बहायना लाखाबाय अरावसो आरोना गेस गैया दुखिया अबस्था मा खालामनो लोगोफोर गोबां दुखिया अबस्था बेफोरजोंनो सोलिनांगौ गोनां जायो नायदो नोरसिं बिलाइखौबो होबाय माबायाव पियासजों लोगोसे होफाखाबाय बरियासे होबाय ओमफ्राय होनानै दायो होनांगौखिनिखौ होजोबखादिनि गासिखौबो र' एरना लाग्रोनि ओमफ्राय एरना लानानै नाय अराबो एकदम बरियासे जोङो आरोना माने नारिखलनि जिथुनाखि गांखंसो आरोना बनफोराबो गासिबो बना जोंनि बायदि नङा बन दंफांनि बन नङा नारिखलनिसो बेदरखौ होबाय बेदरखौ होनानै दायो एरना लादिनि ओमफ्राय बिदिनो बानायबाय थादिनि आरोना जाजासिम बरियासे बानायनोसै बेसेबां टेस्टि जागोन बुंनो हाया खिन्थु गोबावनि समाव दिनैसो एन्जर बेदर मोनजासिगोन आरोना माने एकदम बिराद गोबाव जाबायमोन नायदो नोरसिं बिलाइजों बरियासे एरना लाबाय नोंथांमोना माबोरै एवो माबोरै सङो बेखौथ' मिथिला दायो आंनि संनाय स्टाइलानो इफोरबायदि आरोना नायदो दा दै एसे होनानै माने गोदौ होबाय आरोना माने बांद्राय गोलाव जायो नालाय भिडिअआ ओमफ्राय एसे दानै बानायनाय जाबाय ओमफ्राय नैबेयाव मस्ला होबाय जिथुनाखि मोदोमनायनि आरोना एसे मस्ला होबाय एरबाय दायो एसे एरना लादिनो मोनसिगोनानो रेडियानो जाबाय होनजासिगोन आरोना नै नायदो नै दायो फाइनालि मोनबाय मोननानै आङो भागो खालामबाय लोगोफोरनोबो हरबाय ओमफ्राय आङो दायो प्लेट मोनसे लाबाय ओमफ्राय नै ओंखामा नायदो ओंखामा इखिनि लाबाय ओमफ्राय मैगं दङ बिथिंजाय नै मटर आलु स्कस बायदिसिना मैगं दं आरोना दायो जादिनि आरोना नै नायदो बेखिनियानो आरोना